गोजोन्थों गोदान बोसोरनि मुङै दिनै 2022 मायथाइनि बे गोदान बोसोराव साफ्रोम आइ आफारि बिदा फंबायफोर आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन आङो जासिहरबाय। बे 2022 मायथाइयाव दिनै जोङो कुन्दुबिल काटलि गिर्जा चार्चआव जों मोनसे इसोरनि गोथां बोसोनजों इसोरखौ खुलुमनाय सिबिनायजों आरो दिनै जों बे भुटान बे कुन्दुबिलनि खाथियाव भुटाननि खाथियाव मोनसे हाजो दं। बे हाजो सेराव जों दिनै बेखौ नायनो फैदों आरो इसोरनि सोरजिनाय बे गासैबो हाजो हायेन बिफां लाइफां गासैबो बिसोर समायना। दिनै गोबां माखासे मानसिफ्रा बे जायगायाव पिकनिक जानो फैयो आरो बेयो जोङो बे हाजोआव फैनायाव नाथाय जोङो बाहाय पिकनिक जानो फैयाखै। इसोरनि सोरजिनाय मिथिंगा हाजो हायेन बिदिनो दैमा दैसा मिथिंगानि गासै समायना रमायना बे सोरजिनायखौ इसोरनि महिमाखौ जों इसोरखौ हामबायहोनाय। मानोना दिनैनि साना 2022 मायथाइनि आरो बे 2022 मायथाइनि गेजेरजों जों गोदान मिजिं गोदान थांखि गोदान बर्सा आरो गोदान जिउखौ लाना जों आगान सुरनो आरो बेनि गेजेरजों जों साफ्रोमनि जिउआव इसोरनि अननाया थाफ्लायनाय बायदि आं गोबांथार नोंथांमोननि सायाव बर्सा थियो आरो साफ्रोमनि जिउ आरो न'खरफ्राव इसोरनि बारा नोंथांमोननि न'खराव गोहोम गोग्लैयो बे आंनि गेदेर बर्सा। जायगाफोर दिनै नैबे जायगाफ्राव गोबां मानसिफ्रा पिकनिकफोर जाफैयो आरो बे जायगायाव बैजों भुटान आरो बे जायगायाबो भुटाननि जोब नङाब्ला बे जायगायाव गोबां मानसिफ्रा फैनानै हा गोदानफोर लाफैसिगौमोन नाथाय भुटाननिखाय बे जायगायाव मानसिफोर गैया नाथाय बे हाजोफोर दं। बे हाजो सेराव गोबां जेन अन्थाइफोर दं आरो बेजोंनो दैज्लां बोथोरनि समाव बेनिफ्राय दैया बोहैबोयो आरो गोबांथार दैया जेब्ला हाजोनिफ्राय दैया बाज्रुमनानै फैयोब्ला गोबां गुरलाब गुथाब मोसौ फाफ्लिफोर बायदि जायो। दिनै बे जायगायाव जोङो बेरायनो फैनायाव आं मालाबा बे जायगायाव फैफेराखैमोन आरो बे जायगायावदि बेबायदि कुन्दुबिलनि खाथियाव बेबायदि पिकनिक स्पट दङ एबा बे जायगायावदि हाजोफोर दङ आरो बे भुटाननि हाजोआ गोग्लैनाय बे जायगायाव बेसे समायना बेखौ नुनानै आं जिउआव गोजोननाय मोनदों। मानोना इसोरनि सोरजिनायखौ जोंनि उन्दै रावफोरजों उन्दै मेलेमफोरजों जों बिजिरख'नो हाया। जों साफ्रोम इसोरनि फिसाफोर जानायखाय इसोरनि बे सोरजिनाय मिथिंगा दैमु निजोरा बिफां लाइफांखौ जों हामबाय होनो नांगौ। इसोरनि सोरजिनायखौ जों लानानै जों बाख्नायनो नांगौ आरो बेखौ नुनानै मानसिफ्रा गोजोननाय मोनो। बिफां लाइफांफोरखौ नुनानै जिउआव गोजोननाय मोनो। मानोना बिफाङा थांनानै थायोब्ला जोंनि बारहावाफ्रा अक्सिजेन गेस लानायफ्राव जोंनो गोहोम गोग्लैयो आरो बेबायदिनो दैमा दैसाफोर बेफोर गासैबो नैबेजों बोहैबोनानै बेबायदिनो बिसोर दैया बहा गोमाहैयो सागोराव आरो सागोराव जमा जाहैयो। नाथाय दा जों दै नुनो मोनाखै आरो बे जायगायाव जोङो अन्थाइफोर नुनो मोनदों। बे जायगायाव जोङो माखासे बोरिफोर नुनो मोनदों दैज्लां बोथोराव नाथाय बैनिफ्राय हिमालय हाजोनिफ्राय दैया बोहैबोनानै गोग्लैनानै बे जायगायाव थानो हाया आरो बिदिनो गासै बोहैनाय दैनि बे निजोरा रेगाफोर थालांदों आरो बे अन्थाइफोर थालांदों आरो नैबे बेजोंनो बे जानो हागौ दैया बिदि बोहैनायाव दैफ्रा हाजोनिफ्राय गोग्लैनायाव बे खुरखानाय एबा हाजो गिसिखानायखौ जों नुनो मोनदों। बे हाजो बे गुफुर हाजो गिसिखानाय मिथिंगानि बायदिसिनाफोर जाथायफोरजों जानो हागौ मालाबा बांग्रिनि गेजेरजों जानो हागौ मालाबा बेबायदिनो अखा बांखानि गेजेरजों बेबायदि हाजोफ्रा गुगायो आरो जों बे गासैबो नुथायफोरखौ जों नुनो मोनदों। दा मोनाबिलि जाबोबाय समाबो बेलासि जाबोबाय आरो बैयाव नख्राङाव खावख्लाबसे जोङो बैयाव नख्रां बिखायाव सोमखोर नख्राङाव अखाफोर नुनो मोनदों। मोनाबिलि जाबोनाय एबा बेलासि जाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा जायगाफोर बेनिखायनो दिनै बे गोदान बोसोरनि गेदेर अननाय आरो बर्साखौ लानानै इसोरनि सोरजिनायखौ लानानै नोंथांमोननिसिम आं दिनै बे 2022 मायथाइनि अननायखौ नोंथांमोननो सानफ्रोमबो जासिहरबाय आरो 2025 मायथाइयाव नोंथांमोना दुखु आरो सुखुनि गेजेरजों मोजाङैनो मोजां नोंथांमोना बिदाय हरनानै फैदो। जों नैबे 2022 मायथाइयाव जोङो मोजांथार जिउआव गुरै दरफ्राव अनख' गोसो लानानै जों मोनफ्रोमबो जिउआव जों इसोरनि बोरखौ लाना आवगायलांनि बेखौ बुंनानै नोंथांमोननिसिम दिनै आं बे जायगायाव फैनानै नैबे सावगारिखौ एबा बे भिडिअखौ नोंथांमोन होनोबाय गोजोन्थों। नै बेसे मोजांथार नैबे समायना हाजो सेराव बै सोमखोर हाजोआ गुलुङा गेलेमा जुग जुगामि आरो बे हाजो सेरजों बोहैलांनाय भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै बाज्रुमा दैज्लां बोथोराव बिसोरो रावखौबो मानियालासे बिसोरो गुरलाब गुथाब हाजोनिफ्राय अन्थाइ बिफां लाइफां
बायदिसिना मुवाफोरखौ बिसोरो फोजावनानै लाबोयो दैज्लां बोथोराव बे दैया गुबुन महर लायो गिथावना महर लायो नाथाय मेसें बोथोराव जों दै थरथिंसे नुनो मोना आरो बे दै थरथिंसे नुनो मोनै नैबे अन्थाइजों हारां हाथां अन्थाइनि गेजेराव जों दिनै बे भुटान हाजोनि खाथियाव एबा जोङो जेरै मोनसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुन्दुरबिल होननाय मोनसे गामि दं आरो बे गामिनि सेराव इसोरनि मुङै जों दिनै गोथार सान एबा दिनै बे 2022 मायथाइनिनो दिनै जोङो इसोरखौ सिबिनाय खुलुमनायनि दिनै जानुवारिनि 1 थारिखआव जोङो रंजा बाजा इसोरखौ सिबिबाय खुलुमबाय हामबायबाय आरो बिनि उनावहाय जोङो ज' अननायनि गेजेरजों अननायनि जानाय आदारखौ जाखांनायनि उनावहाय जों नैबे मोजांथार जायगायाव जोङो दान्दिसे बेरायनो फैदों आरो बे जायगायाव जेरै अन्थाइफोरजों आरो नैबे हाब्राङा बे हाब्रां नङा बे हाजो गुगानाय दैज्लां बोथोरनि समाव जानो हागौ गोजौनिफ्राय अखाया जमा जानानै आरो बेबायदिनो बे हाजोआ गुगानायनि महर आरो बे हाजो गुगानाय महर खाथियाव जों दङ आरो नै मोनाबिलि जाबोबाय नाथाय बै अखाफोरा दा मोनायाव बेबायदि गावनि जोंनायखौ होगोन आरो जेरै गासैबो रोमै रोमै ओजों रोमै रोमै बोहैलांनाय जों नैबे साना साना फारसेले फारसे दोबैलांबाय सानखौबो जों नुनो मोनाखै नाथाय सम आरो बोथोरजों बेबायदिनो गावनि सम बायदि साना फारसेले फारसे दोबैलांबाय बै हाजोफोरा बै मिथिंगानि नुनाय बिफां लाइफांफ्रा बै मानसिफोरनि बेरायनो फैनायफ्रा दिनै मिथिंगाजों बेसे समायना गोरोबफादों नै बे अन्थाइफ्राव हारां हाथां अन्थाइफ्राव मानसिफ्रा बेरायना फैगासिनो दं नायहर हनै इसोरनि सोरजिनाय बै मिथिंगा हाजो अन्थाइ बाला हा गासैबो जों मेगन थाइनैजों नुनो मोन्दों नाथाय बेफोर गासैबो इसोरनि सोरजिनाय मिथिंगा बिफां लाइफांफ्रा जोङो सानसे समाव जों बे गासैखौबो नुनो मोन्दोंब्लाबो नाथाय जों सानसे बेखौ बिदाय लाना गासैबो थांजोबनांगोन बेखायनो जायगाफोर बे साननैसोनि बे बुहुमाव जों गावनि जिउखौ अरायनि थाखाय सानालासेनो जों इसोरनियावल' नांथाबनि फोरबोनियाव जों जिउखौ गथायनि आरो लागारबो जों इसोरजों जों गले गले थानि